फै आं हारसिंल' थायो रावबो थाया बेयाव हाब बिदिब्लाथ' रावबो थायाबा बुटसो थायोदां होद बुट गैया मा बुट थालाबायनांगौ आंलाय बोरैथो थायो आफा आं न'खौनो फसायथारासै गुवाहाटिनि बायदि नङा माथो न'आनो दे माथो खालामनो फैदो गैया जाराव नों नैबाव हाबैदो मादैमोना नैबाव दे बिदिब्ला बाबु नोंहा नैबे सायाव थादो थांदो सिङाव जागोन दे लब्बा होननाया नोंनोमोन नामा औ सार नामा लब्बाबाबो आं लब्बा नङा सार आंजों साननैसो थाफाबानो मोनथिगोन माबादि सालाक आं जाख्लब फंबाया फैयाखै नामा गैया दहाय फुङाव फैदोंमोन माबा खामानि दं नामा थांफिनलायबाय नोंसोर फैगोनखौ खिथाना थांबाय बे आंनो दे बिदिब्ला आं एसे रेस्ट खालामहैनि दे सार दे दे अ दे आइदै थोद गिदिर मा जाखो आंहालाय सियारसो फुगारगासिनोमोन बा जाम्बाथारलै आंबो बिदि जायो आं मना लायनि औ मा लाबोनो मादै लाबोदो दाउ बेदर लाबोदो फै सबाय लाबोदो आहा सम गैला आलु लाफा मैद्रु बानलु गासिबो लाबोजोबखा दे सामब्रामालाय नांगौहाय लाबोफादो थाथ' मादै दे थाब फै दे जागोन सार आं दंना ओइटा किमान 10 টাকা 10 টাকা आरो फान्टा একে दे जाबायलै ना बेनो औ जाबाय किमान हयसे 20 টাকা फैसाबो गैलालै जेबो लाला थुदों फैसाबो गैला बारा माबा लाबावनांगौ ओहो नांला आङो बाजाराव मा दं बेखौसो नायनो फैखादों उनाव हारसिं फैनानै लांफैनोसै बिराद मोजां सोलोंदों औ ओइ कबिता ओइ होद बुन्दा दाउ बिनि सावलुन सेंग्रा जाखो बियो न' लादो सरि ब्रादार जेबो नङा दे मा स्टिलनि मानसि बिलाय थारुन मोखां खांनो आङो बेसेबांबा गोबावनिफ्राय बे न'आव भारा दोनबाय भाराखौनो मोना आं बिदिबा मानो दोननांगौ होखारथारनांगौ बिदिखौ होखारनांगौ बेनो आंनि न' आं दिनै थाला होनो फैदों बोरो बे डिस्क' डेन्सार मोसाहैबाय थाग्राया औ ओंखारबो ओरै बे रुसियाव मा खालामबाय थादों नोंलाय ओइ बोरो मा खालामदों ओंखारबो आब' सोरबा फैदों र' आगै नों थाथ' दे आं नायना फैनि माबादि थाखा लांगाब खामायनानै बियो जाग्रा दिनै आंनि न' भाराखौनो होनो हाया बियो फैनायसाय आयौ नायदो दाबो देरहाखै दासो मोसानानै फैयाखै नामा बियो औ आदा नोंथ' हारसिङै फैनो हायोमोन ना मानो एथबां मानसिफोरा लाबलायनांगौ जाखो आं नों बादि नङा बेयाव हारसिं फैनानै नोंजों न' सिङाव गेलेफैनांगौ नामा आङो आदा बाथ्राखौ मोजाङै रायज्लाय नोङो न' भारानि सोमोन्दै रायज्लायनो फैदों बेखौल' रायज्लाय गुबुन बाथ्रा दासोदेर आयौ बासि गोरालै बियो नोङो दानो बे न'खौ माबार खालि खालामदो भारा होनो हायागारा नोंखौ जों इसे गोबाव दोनबाय थानो हाला थांदो नों माबार क्लाबाव मोसाग्रा सिख्लाखौ बे जायगायाव दोननो हाला
नोंखौ ओंखारनो होननानैनो गामिनि रायजो गासिबो मानसिफोरखौ लेंना लाबोदों नों मानो बिदि खालामगासिनो दं फालाय नै हाथा गेला थाला लाबोखाबाय बेबादि मानसिखौ दोनबाय थायोब्ला जोंनि समाजा बेसेबां बदनाम जागोन बुं नोंनि न' भाराया बेसेबां जाखो खिन्थु हरनो हायाबा खिन्थु दोरोनांबाय दे 8 सानजाब 25 सानलाय बेसेबां जायो र 20,000 पाक्का 20,000 हरनो हागोन र होनो हायाबा लादोलै आदा नोंजों समायथारगोन औ समायथारगोनथ' नै नोंनि फैसाया आय माथो फैसासो फैसा बेबादि गारलाबायजानाय बुस्थु नामा सोदोलै आदा सोदो हाबाब हरनो नालाय मोजाङै हरबानो जायोना बेबादि गारहरलायनांगौ नामा बिदिबा आं रागा जोङामोन ना नोंनि बेबादि खुलुमबाय फैसा मोनबायलै आरो खोनासं आं कालसाराव ओंखारग्रा जानो हागौ नाथाय गासिबो कालसाराव ओंखारग्रा मानसियानो गाज्रि आखुनि जाजोबनो हाया जुदि एबारनिफ्राय कालसारनि बागै गाज्रि राव ओंखारबावोब्ला नोंनि खुगाखौ सुथेगोन आङो आयौ हिनजावफोरजों खुनु थिग गैयालै दा माबा माबिसो बुंलायलांबावगोन बियो माबाफोर फानबायलाबायबावगोनसोलै बियो थिग गैयालै बियो थौ बेरे फुंजानि मा बोरलाबायखो बे न'नि मालिकआ बेयावनो थायो नामा बे न'नि मालिकआ न'आव थाया आयं बिफां सायावसो थायो दावबा सायाव उन्दुनायानो दाबो सिखारबोआखैदां माने बेयाव रावबो थाया आंल' थायो माबा रायज्लायनांगौबा आंखौल' बुं ब्लद थांदो दा सिखारना फैबा आं खिथाना होगोन मा बिदिब्ला कबिता मोना बे न'आव थाला नामा मा होननांगौ कबिताखौलाय आरो बे सेंग्राया सोर बियो आंनि फिसाज्ला माथो बेरेफुंजानि हिनजाव गोदान नायनो फैनायफोरबायदि सान ओंखारस्लाबै फैथारखो औ आयं नों थिगखौनो बुंदों जों कबिताखौनो नायनो फैदों ए माथो मादै मोनसिलाय फै हाबफै फै सार ओइ रथ' नोंसोर कबिताखौ नायनो फैमारदों नामा एसे सिगाङावहाय आयालाय माथो बुङा आइया ओइ थाथ' नोंसोर मा कबिताखौ नायनो फैमारदोंना आंखौ लबा होनो लबा बे ओनसोलाव लबा होनबाथाय आंखौ गिख्लाबजोबखायो नंगौ नामा लबा भाई हगार सरि ओइ र'